Eparamana ayu. Hello wadaiman, माबोरै दं? आं खिन्थु बारा मोजां नङा दै आदै। नै दिनै सानथाम सानब्रैसोनिफ्रायनो माने लोमजागासिनो आरोना। दासिमबो मोजाङाव फैयाखै। अब्लाबो माने बानायनो गोनां जाबाय भिडिअ दिनै। नोंथांमोना गोबाङानो माने सोंहरगासिनो मेसेन्जाराव। आदै मा जाखो दाना माथो रस भिडिअ लाबोथारला, खालि गेमिंल' लाबोयो। रस भिडिअ लाबोदो थाबैनो नेगासिनो नायनो, बिराद नायनो लुगैगासिनो, ओरै जागासिनो आरो माने ना। थ' बेनिखायनो आं दिनै लानानै फैबाय नोंथांमोननि गेजेराव भिडिअ मोनसे गोबाव समनि उनाव मोनसे रस भिडिअ लानानै फैबाय। थ' आसा खालामो नोंथांमोना मोजाङै नायलांगोन गिबिनिफ्राय जोबजासिम। थ' लांदो बिदिब्ला नायदो लागाव बादैमोन। बर'फोरनि गेजेराव माने सानैसो ओरैबायदि सिख्लाफोर दं आरो ना, माने जायफोर बिथांमोना माने सानफ्रोमबो बलिउड फिल्मनि एक्ट्रेस जानायल' सिमां नुयो आरो ना। बिथांमोना माने प्रेक्टिस एखेबारे नन स्टप प्रेक्टिस खालामगासिनो आरो जेरै नैबे बिथांजोआ जोंना माने सानफ्रोमबो बलिउड फिल्मनि एक्ट्रेसआ जेरै भिडिअ बानायो बान्था थिग बेफोरबायदिनो नैबे जोंना बिथांजोआबो एखेबारे गोसो गुदुं आरो ना, एक्साइटेड आरो ना बलिउड फिल्मनि एक्ट्रेस जानो। बिथाङा प्रेक्टिस एखेबारे नन स्टप प्रेक्टिस खालामगासिनो आरो ना। सोरबा बायग्रा दं नामा? बायग्रायाथ' दङ र' मादै। नोंनाबा बे मालाबा अरिजिनालसो जाखोना डुप्लिकेटसो जाखो बेसो जागोन ना खोथाया। अरिजिनालबाथाय खुनु खोथा गैया, बायजागोन। हरसे थाला नै बे मानसियावहाय थायो, मिथियोना नोंसोरो? मिथिदों दे मादै, मिथिदों। मानो मिथिया जानो, बे ड्रेसाथ' माबानिसो नालाय, आदैनिसो नालाय। आदैया साख्रियाव थाहैनायखाय माने मादैया हराव दाब्ले गेलेनो मोनथाराखैथ', बेनिखायनो माने फाननो एसे माबा जागासिनो आरो ना। सोरबा बायग्रा दंबा फानथारसिगौलै आङो। थांगौ मादै, थांगौ। नों रेडि जानानै थाबानो जाबाय। दा मोना होलांगासिनो आं। नै बे मानसिया न'आव थाया नालाय मिथिखाबायना नोंसोर? मोनथिगौ मादै, मालिकआ न'आव गैयाबा एसेबाबो खुरलाया बारा जाखायो। नङा होमबा खोथाया? नाथाय मोनसे खोथा, थांनोथ' हायो दा मोनायाव, नाथाय माला थिगैनो दंना नोंना, गोगोमैनो दंना माला? गोगोम दंखायो। गोगोम दंमारोना माला? गोगोम दंखायो। सनाफोर सोरबा बायग्रा दंबा फानथारसिगौलै आङो। मा जाबा संख्रि बानलु जानोनो गैथारला। जागोन मादै, संख्रि बानलुनि दामखौ नों जेबो टेनसन लानाङा। हरसेयावनो ओंखारजोबो नोंनि बे संख्रि बानलुनि दामा। आं थांगासिनो आरो नैबे जोंहा सानैसो आदैमोनखौबो लानानै थांफागासिनो आं। दा बल संख्रि बानलुनि दामा ओंखारगोन नोंना। आदैमोन, मैयाथ' जोंहा ग्रेड 3 ग्रेड 4नि एग्जामा थांबाय। दा बेनिनो माने खायसे सिख्लाफोरा ओरैबायदि फाग्लिबोगासिनो आरो ना, माने बे मैयानि एग्जामनि रिजाल्टआ माला फैगोन बेनिनो माने फाग्लि जाला बायगासिनो सोरबा मोनथिगौ ना? माने रिजाल्टआ जै मोनबाय, जै पास जाबायना, पास जानायफोरखौ बमब्रायखासिगोन आरो ना खायसे सिख्लाफोरा ओरैबायदि। बे लास्ट टाइम बे मामोनथाय ब्लेक कामान्ड'खौ जेरै बमब्रायदोंमोन सिख्लाफोरा, जेरै एखेबारे पास जास्लाबमोनि फटायदोंमोन सोरबा माबा आरो ना अनेक। थिग बेफोरबायदिनो नैबे जोंहाबो ग्रेड 3नि एग्जामा रिजाल्टआ माला होयो बेखौनो नेगासिनो आरो ना। जेरै नैबे जोंहा दाउ मोद्लिखौ नायनानै ला, बिथाङा मा बुंदों? ग्रेड 3नि एग्जामा फैगासिनो दं 15 तारिखआवनो। बे एग्जामखौ मोजाङै लिर आरो अर्डारफोराव पास जा आरो जब ला ग्रेड 3नि। ओमफ्रायो जब मोनबाथाय आंखौ लांफैखादो नैबे बिथांखौ। सेंग्राफोर, आच्छा, बे सिख्लाफोरानोथ' बे साख्रि गोनांखौल' मानो बमब्रायसिब्रा? नोंसोर बे साख्रि गोनांखौल' बमब्रायबाय थाबा बै साख्रि गैजा रोङिफोरा, आलाय जाम्बाफोरा मा हिनजाव लानांला नामा? बिसोर मा हिनजाव मोना नामा मालाबाबो? बिसोरखौ नायफिना नामा रावबो? माबोरै जानांगौ जाखो? मा एफारामाना आयु। मादैखौबो माने माननाय जादों आरो ना। माने माननायनि मुलिफोर लागायदोंबाबो माने खामानि फैयाखै बायदि मोनदां। थोस मालानि समाव मान गाबावनांगौहाय। बे माननाया ओरैनो हामालै मादै, मोनथिबायना? ओरैनो हामा। बे खालि मान गानायनि मुलिखौल' दोनबाय थाबा माबोरै हामनांगौ जाखो? बेयावबो खायसे माने ट्रिक्स दं। बे ट्रिक्सफोरखौ बाहायनो रोंनांगोन मान गानायनि, मोनथिबाय?
मानख्लाबखायो गाननो रोंखाया आयु गरम बोथोरलाबो न' सिङाव हाबसुलायनानै थायो आङो मान गायो रुङो होननायखाय बे माननाय बुस्थुआ गोजां बोथोर गोलोम बोथोरजों खुनु सोमोन्दो गैयालै मादै मोनथिबायना बोरैबा खनसे मानफ्लांदोंबा ना खिन्थु गलालै बोरैबासो ट्रिक्सफोरखौ बाहायनो रोंनांगौ आरो ना माबोरै मान गायो खायसे रोंखागौ रोंनायालाय बेफोर ट्रिक्सखौ माने मादैयाबो रोंगौ जानो हागौ नाथाय बेनो आरो खोथाया माने मादैयाबो माने दाब्ले गेलेनो मोनथाराखै बायदि मोनदों आं मोनायाव बेनिखायनो माने मान गाया जागासिनो आरो ना थ' आदैमोन दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरो ना जोबथारनायाव आं बेखौनो बुंनो सानो जुदि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालामदो लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ खालि नायनानैल' गालाङो दै आदैमोन फल' खालामनांगौब्रा होमब्लासो एसे जोंफोराबो गोसोआ एसे मोजां मोनोना माने नेक्स्टआव माने भिडिअफोर बानायनो जोंफोराबो एसे गोसोआ गुदुं जायो आरो ना नोंथांमोना जुदि फल' खालामोबा थ' आदैमोन बेनो बुंनो गोनाङा नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालामदो लोगोसे शेयार खालामदो ओमफ्राय फल' खालामदो थ' बाय आदैमोन लोगो मोनगासिनो नेक्स्ट भिडिअ थाबैनो बाय